जोङो दा सरकारखौ मोननै दोलोजों दाबाय BPF आरो BJP दा ओंखायनो बे मोनसे जौथ' जयेन्ट माने मोनसे मास गेदारिं खुंनाय जादों बिनि गेजेरजों BTC इलेक्सनाव जेखौ जों कमिटमेन्ट होबोदोंमोन 5 गेरेन्टिस बेखौ जों आखरे आखरे मावनायनि थाखाय दिनै जे प्रस्तुतिफ्रा जाबाय बेखौ रायजोफोरनो फोरमायनो थाखाय खालामनाय जादों आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो खौसेयै बोरैहाय 15टा आसन देरहानो हायो बिनि थाखाय ब्लुप्रिन्ट खालामनाय माखासे हाबाफारिफ्रा जागासिनो दं आरो निस्सय जों बिनि गेजेरजों फैबाय थानाय सरकारखौ जों दानो हागोन जायखि सरकार फैया मानो जोङो BTCनिफ्राय खमाव 7 बारायाव 6 जन बेबादि माखासे रायजिक मन्त्रि माखासे केबिनेट मन्त्रि बे मोननायनि बेबस्थाखौ खालामनाय जादों दा बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बे BTC एसेम्ब्लिखौ गाग्लोबनाय नङा बे जाबाय 35 लाख BTCआव थानाय जनसाधारनफोरखौसो गाग्लोबनाय जादों बे जाबाय मोनसे माने उग्रपन्थीफोर बादि ISI फोर बादि माबाफोर बादि माने हुजि सुजिफोर बादि दिनै माने फैनानै गाग्लोबनाय बे कार्जकलापखौ आं निन्दा होयो आरो बेबादि आनपार्लामेन्टारि खामानिखौ मावनो नाङा माने एक्सट्रिमिस्टफोर बादि हाबनानै बेखौ गावफैनाय इन्डियान पार्लामेन्टआव जेरेखम गावफैयाखै होमबा 2000 बै समाव 1998 99 बिदियाव 2000 सनावहाय दा 9/11 बेफोरबायदि माखासे घटना दं नङा होमबा थिग बेबादिनो बिथांमोनहा फैनानै बुख्रुबनाय बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जे जिनिसखौ जोङो गोबां टेकनि गेजेरजों मोनदों गोबां जोहोलावफोर जिउ बावनानै मोनदों दा बेखौनो बेक्तिगत सार्थखौ हासिल खालामनो UPPL दोलोआ माखासे गुन्दा बाहिनी फाथायहरनानै दिनै बिदि गाग्लोबहोनाया दिनै साफ्रोमखौबो दुखु फोनांदों BTCनि रायजो राजाखौ दुखु फोनांदों बै समाव 2006 सनाव बे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि रोनगोरा नार्जारि गाहाय नेहाथारि गौतम मुसाहारि बिथांमोनानो NOC-खौ होजेनग्रोदों दा बिथांमोननि रेफारेन्सआवसो एबसुआ जातीय संगठन जानानै होनो हायोबा जों पलिटिकेल पार्टिफ्रा पलिटिकेल लामा लाबनि थाखाय होनो हायो मा बाथ्रा दं राजनितिखौ गासिबो इम्पसिबल जायो पसिबल जायो दा बे जातीय संगठनानो दिनैहाय NOC होनो हायोब्ला मोनसे राजनितिक दला मानो होनो हाया दिनैहाय इलेक्सन जोबखांनायनि उनाव मोनसे मास गेदारिं लानाय जादों बेवहाय BJP-नि मदद लानानै खालामनाय जादों खारन जोङो दा सरकारखौ मोननै दोलोजों दाबाय BPF आरो BJP दा ओंखायनो बे मोनसे जौथ' जयेन्ट माने मोनसे मास गेदारिं खुंनाय जादों बिनि गेजेरजों BTC इलेक्सनाव जेखौ जों कमिटमेन्ट होबोदोंमोन 5 गेरेन्टिस बेखौ जों आखरे आखरे मावनायनि थाखाय दिनै जे प्रस्तुतिफ्रा जाबाय बेखौ रायजोफोरनो फोरमायनो थाखाय खालामनाय जादों आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो खौसेयै बोरैहाय 15टा आसन देरहानो हायो बिनि थाखाय ब्लुप्रिन्ट खालामनाय माखासे हाबाफारिफ्रा जागासिनो दं आरो निस्सय जों बिनि गेजेरजों फैबाय थानाय सरकारखौ जों दानो हागोन जायखि सरकार फैया मानो जोङो BTCनिफ्राय खमाव 7 बारायाव 6 जन बेबादि माखासे रायजिक मन्त्रि माखासे केबिनेट मन्त्रि बे मोननायनि बेबस्थाखौ खालामनाय जादों थांनाय 29 नभेम्बर खालाराव मोनबा जौगाहारिनो ST होनायनि सोमावसारनायाव फरायसाफोरा BTC एसेम्ब्लियाव खालामनाय जाथाय जानानै थांबाय बेनि सायाव गोबां रोखोमनि बिबुंथि लाखिलांदों बे बेलायावहाय एसे हिसाबै मा फोरमायगोन दा बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बे BTC एसेम्ब्लिखौ गाग्लोबनाय नङा बे जाबाय 35 लाख BTCआव थानाय जनसाधारनफोरखौसो गाग्लोबनाय जादों बे जाबाय मोनसे माने उग्रपन्थीफोर बादि ISI फोर बादि माबाफोर बादि माने हुजि सुजिफोर बादि दिनै माने फैनानै गाग्लोबनाय बे कार्जकलापखौ आं निन्दा होयो आरो बेबादि आनपार्लामेन्टारि खामानिखौ मावनो नाङा माने एक्सट्रिमिस्टफोर बादि हाबनानै बेखौ गावफैनाय इन्डियान पार्लामेन्टआव जेरेखम गावफैयाखै होमबा 2000 बै समाव 1998 99 बिदियाव 2000 सनावहाय दा 9/11 बेफोरबायदि माखासे घटना दं नङा होमबा थिग बेबादिनो बिथांमोनहा फैनानै बुख्रुबनाय बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जे जिनिसखौ जोङो गोबां टेकनि गेजेरजों मोनदों गोबां जोहोलावफोर जिउ बावनानै मोनदों दा बेखौनो बेक्तिगत सार्थखौ हासिल खालामनो UPPL दोलोआ माखासे गुन्दा बाहिनी फाथायहरनानै दिनै बिदि गाग्लोबहोनाया दिनै साफ्रोमखौबो दुखु फोनांदों BTCनि रायजो राजाखौ दुखु फोनांदों आन्दलना खालामनो हायो जोंबो मोनसे समाव आन्दलनकारिमोन दा बेबादि आन्दलन खालामनायनि मुङाव आन्दलन खालामनानै रायजोनि सम्पतिखौ दिनै धंस खालामनाय माने बेखौ मा बुजियो दा बेवहाय गोबां माने लिडारफोरनि बेवहाय माने थुनज्लायनाय दङ आं खावलायगोन इयुनाव जुदि बेबादि माने आन्दलन खालामबा जाहाथे रायजोनि सम्पतिखौ नस्थ' खालामा बे सासे सानैनि नङा UPPL-आबो सरकार खालामखांबाय खालामाखै होमबा थांनाय 5 बोसोराव UPPL सरकार जादों बेवहाय UPPL एबसुनि सरकार जादों थांनाय 17
बोसोराव BPF नि सरकार जादों आरो नेक्स्ट हयथ' 5-10 बोसोर उनावहाय सोरनिबा सरकार फैलायगोन दा बेखौ आक्रमण खालामनानै जेबो लाब जाया ST होनाय होनो बे गभर्नमेन्ट आसामनि खोथा नङा गभर्नमेन्ट इन्डियासो बेखौ फाइनाल खालामगोन दा NOC होनायनि बेला बेथ' गोदान NOC नि बाथ्रा नङा बै समाव 2006 सनाव बे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि रोनगोरा नार्जारि गाहाय नेहाथारि गौतम मुसाहारि बिथांमोनानो NOC खौ होजेनग्रोदों दा बिथांमोननि रेफारेन्सआवसो एबसुआ जातीय संगठन जानानै होनो हायोबा जों पलिटिकेल पार्टिफ्रा पलिटिकेल लामालाबनि थाखाय होनो हायो मा बाथ्रा दं राजनितिखौ गासिबो इम्पसिबल जायो पसिबल जायो दा बे जातीय संगठनानो दिनैहाय NOC होनो हायोब्ला मोनसे राजनितिक दला मानो होनो हाया दा रायजोफ्रा हमनांगौ सोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादखौसो हमगिरनांगौ बिथांमोननि रेफारेन्सआवनो राजबंशीफ्रा आदिबासिफ्रा दिनै बिबायदि सुबिदा मोनदों एबसु बादि जातीय संगठनानो NOC हरबायब्ला नोंथांमोना पलिटिकेल पार्टि जानानै मानो हरनो हाया दा बेयावसो बै समाव हाग्रामा महिलारि सारा कम्पेलेसन जानानै बायध'था जानानै दिनै बै समाव 2016 सनाव हरनो गोनां जादों दा बे दाया सोरनि दाया बेथ' दुलाराय बर' फरायसा आफाद बै समनि दैदेनगिरि रोनगोरा नार्जारिनि गौतम मुसाहारिमोननिसो जानांगौ बे दाया दिनै हाग्रामा सारखौ मानो गाज्रि रायदों माखासे आइजोफोर जोंनि उन्दै बिनानावफ्रानो हाग्रामा सारखौ गाज्रि बाथ्राजों रायलायबाय बा बे जातिनि सभ्यताया बहा थांगोन दा आं खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफादा बेबादि मानसिफोरखौ थुनलायनाङा उन्दै गथ'फोरखौ आन्दलनाव बारसोम होनानै बेबादि गावबागाव माने जातीय सम्पतिफोरखौ जोंनि बे नेसनेल बे मोनसे एसेट्स बियो दा बे मन्दिरखौ सिफायोब्ला बयनिबो गोसोआव निस्सय दुखु मोनगोन बेनि गेजेराव मोनसे सोंथि BTC-नि बेगम आखतार आहमेदा थांनाय बाराव UPPIL-आ जेननायखौ सहायनो हायैनि थाखाय एबसुआ बेबायदि मावदों होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों बुंबाय बे जाथायखौ लानानै एबसुआ मुसुखा सावनायजों लोगोसे माखासे हेंथायारि हाबाफारि लादों बे माबाफोर दा बेथ' एबसुनि मोनसे हुदा बियो बयखौबो माने बेबादि एसे दाय मोनबाथाय दायथ' गैया समाल'सना खालामो आंखौबो पर्बतजरानि हा हगारनायनि नामाव बिथांमोना मुसुखा सावदों आंनि फट' बानायनानै आब' मलथिनि नामाव आरो देवराव देख्रेब जों साथामखौ मुसुखा बानायनानै सावदों थिग बेफोरबादिनो बिथांमोना गावसिनि पलिटिक्सखौ सारभाइभ खालामनो माबा मोनसे सरकार लाबोनाय नङा दे जास्ट टु सारभाइभ देयार पलिटिकेल पार्टि दे आर डुइं साच लाइक माने आनपार्लामेन्टारि वार्कस बे दिनै बिथांमोना दिनै खालामगासिनो दङ रायजोफोरनि सेम्पाथि मोननोसो बे जेबो गैया बेहाय माने प्रमद बर'आबो गौतम मुसाहारि रोनगोरा नार्जारि जेब्लानाखि एबसुनि प्रेसिडेन्टमोन बेवहाय माने भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै प्रमद बर'आबो दंना गैया लरेन्स इस्लारिया जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारिमोन बै समावहाय होमबा बिनि दाया बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादाव जायफोर नेताफोर दङ बे नेताफोरनि बियो दिनैहाय हाग्रामा मुलिखौ दाय होबा जाया फुथुखा बानायनानै सावब्ला बेहाय दाया जोबा दा बै दायनिगिरिफोरखौसो रायजो राजाफ्रा दिनै बिसार खालामनांगौ एबसुआ मानो बै समाव हरजेनखो बिनि सायाव बिथांमोना तदन्त खालामनांगौ रायजो राजाफोरनि आदालताव बिसार जानांगौ आरो बे बिसारखौ रायजोफ्रा खालामनानै फैबाय थानाय जिथुनाखि MLA इलेक्सन बेवहाय बिथांमोना BPF खौनो सापर्ट खालामनानै जोंखौ देरहा होफिनगोन जोंहा बेवहाय बिसास दं रायजोफोरनि सायाव